खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरारि थासारिया मोजाङाव फैगोन। नखराव गोथार मिलन जागोन। वृष राशि। नोंथांनि आखाइनिफ्राय मुवा बेसाद खहा जानो हागौ। सांग्रां जानांगोन। मिथुन राशि। नोंथांनि मोजांखौ नुना बिब'आ खुसि जागोन। मोजां सान। कर्कट राशि। जिउआरि राहायाव मोजां थासारि सोमजिगोन। गुबुननि मदद मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा धोरोमनि सायाव फोथायै जागोन। नोंथांनि धोरोमा गोग्लैसोगोन। कन्या राशि। दिनैनि थासारिया नोंथांनि थाखाय गाज्रि जागोन। सांग्राङै लामा हान्थिनांगोन। तुला राशि। नखरारि थासारिया मोजाङाव फैगोन। रंजा बाजा सम बारहोनो हागोन। वृश्चिक राशि। गोजाम दाय जानानै थानाय लोगोफोर दंब्ला मोजां जाफिनगोन। सुथुरा खम जागोन। धनु राशि। दिनैनि सानाव जोबोद जेंनायाव गोग्लैनो हागौ। गोसोखौ गिखांनाय सोमजिगोन। मकर राशि। माबाफोर दाय मावफ्लांनो हागौ। गोसोआव गिनाय सोमजिगोन। कुम्भ राशि। सुथुरा नोंथांनि माबाफोर खहा खालामनो हागौ। सांग्रांथि थानांगोन। आरो मीन राशि। नोंथाङा लामा हान्थिनायाव खैफोद गोनां थासारि सोमजिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाव एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।